आङो सिगाङो माबा इउपिपिएलनि प्रेसिडेन्ट हिसाबै खामानि मावबाय थादोंमोन जराफुख्रि प्राइमारिनि। फार्स्ट समावल' बिथांमोना जोंखौ मोजाङै खबर लाबाय थाबाय, खामानि समावल' जोंखौ बाहाय थाबाय। नाथाय जेब्ला देरहाखाङो अब्ला बै समनिफ्राय जोंखौ नायफिनासै, खबर लायासै, बोरै दं बोरै गैया, गावसोरल' स्रो फैनानै माखासे खामानिखौ मावखुमायो। बेनिखायनो आङो गेजेर ससेयाव रावबो खबर लायैखाय आङो न'आवनो जिरायना दंबाय थायोमोन। ओमफ्राय दा नैबे जों गामिनि बेलसन आदामोनखौ लोगो मोननानै दहाय सावरायनायखाय आं सानदोंमोन सारजों लोगो हमनो होननानै रावबो खबर लायैखाय बिथांमोना खबर लानायखाय आं दा बिपिएफ दोलोआव जइन जाबाय। बिथां सारा रिमन सारा जों गामियावबो दैफोरनि मोजां खामानि मावना होदों। नाथाय गबिन्द सारा देरहानानैबो जोंनि गामियाव खनसेबो थांना खबर लायाखै। आङो बेखौनो सानदों जों गामिनिया बरमुखुलि एरियाया मैदेरफोरजों बुहुद जुजिनांगौ जायो। दैलांसे मावनायखौ मोननो हाया आरो दैफोरनिबो एसेबां सुबिदा गैया। लामा सामायाबो जोंथिं बेसेबां मोजां जायाखै। बेफोरनि थाखायनो आङो बेफोरखौ मोजां जानो थाखाय आं बेखौनो खामानि मावनो होननानै नैबे बिपिएफ दोलोआव जइन जाफैदों। जोङो बिपिएफ पार्टिखौनो जोङो सिगांनिफ्रायनो जों मोजां मोनखायो। नाथाय बेयाव गेजेरावनो माने माखासे लोगोफोरनि खाथिराव जोङो मोनसे मिटिङाव जों एटेन्ड जाहैदोंमोन। नाथाय बेयावनो जोङो बेयाव माने सानाखैमोन जे बेयाव जयनिं जागोन होननानै। नाथाय जोङो बेयाव खोनासंनो होननानै जों थांदोंमोन। नाथाय बेयावनो माने जोंखौ जयनिं होबाय आरो बेयावनो जों मिथिस्लाबासै। जों माने बेयाव लोगोनि खाथिराव आरो जोङो खौरांबो जोङो दाननो हायासै। बिनि खाथिरावनो जोङो बेयाव जयनिं जाबाय। ओमफ्राय बिनि उनावनो जोङो थानो हायासै, गोसोआ जों मानियासै। ओमफ्राय बिनि उनावनो जोङो लोगोफोरजों जोङो सावरायफिननानै जोङो बिपिएफ पार्टियाव जों क्लियारिफिकेसन खालामनो होननानै जोङो फैबाय आरो दिनैनि दिनाव जोङो जोंनि भैरबकुन्दनिफ्राय जोङो टटेल जों 20 जन फैबाय, जयन जाफैबाय। थांनाय जि 5 बोसोराव इउपिपिएल पार्टिया खनसेबो जोंनि भैरबकुन्दआव फेस्टिभेल लाबोआखै। बियो आं सानो माने बे पार्टिजों लोब्बा गैया। फेस्टिभेला जायानो सरकाराव फैयो बेनो फेस्टिभेलखौ लाबोनो हायो। आरो फेस्टिभेलनि गेजेरजों जों गोबांथार माने जायगाखौ जोङो डेभेलपमेन्ट खालामनो हायो। जोङो गोबां कालसारेल जों देखायनो हायो, दिन्थिनो हायो। फुल एक्सपिरियेन्स जाबाय। जों मिथिबाय, जों माने बुजि रोङियाव जों जाफ्लांबाय आरो बिनि उनाव जों जाला आरो बेखौथ' जों गासै रायजोआनो मिथिगौ, नुदोंबो नुबोदों माबायदि डेभेलप जादों। इउपिपिएल सरकारावथ' जों नुनो मोनाखै, जि माखासे एसे एनै थालांनायफोर दङ बेखौसो मावनो मोनदों। खिन्थु बिपिएफ पार्टिया जिर'निफ्राय मावनो गोनां जादोंमोन बै समाव, नङा होमबा? जिर'निफ्राय मावनानै दासिम बेसेबांहालागै डेभेलप जाखो जों बेखौ गासिबो नुनो मोनो। नाथाय जोङो नायनो थाङोब्ला, जोङो नोजोर होयोब्ला इउपिपिएलाव जों जेबो नुनो थाङा। सुइजारलेण्डआथ' मा बुंबावनो, सुइजारलेण्डआथ' जानायखौ जों नुवाखै। दोंसे मेथाइबो ओंखारबाय, जायगा जायगा लामा लामा स्पिड ब्रेकारल' जादों होनना बेखौ जोंबो मिथिगौ आरो मेथाइबो ओंखारबाय। सुइजारलेण्डआथ' गोजाननि बाथ्रा। बिपिएफ दोलोआव जों जयनिं जानानै जोबोद गोजोननाय मोन्दों गावखौनो। आरो जोङो भैरबकुन्द जोङो मोनसे ग्रुप दंखायो जोंहा, जे भैरबकुन्द हेल्पिं हेन्ड मोनसे ग्रुप दङ जोंहा। बे ग्रुपनि थ्रुयै जों माखासे दिनै 28 मेम्बारखौ जों लाबोनानै जों जयेन खालामफैनो मोनबाय। जोबोद गोजोननाय मोन्दों आरो उनफोरावबो जोङो मिजिंथियो जाहाथे जोंनि गासैबो इयुथ, जोंनि सेंग्राफोरखौ मोजाङै मोजां दैदेनलांगोन होननानै आसा खालामनाय थायो।